उदालगुरि जिल्लानि आसाम अरुणाचल सीमायाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजि। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा। आसाम आरो अरुणाचल सीमानि ओनसोलफोराव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया बांबोगासिनो दङ। बेबायदिनो मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंनि जिउ खहा जालांबाय। हाग्रा बिफाना फोरमायनाय बायदिब्ला माजबाद पुलिस थानानि सिङाव सनापुरनि पाहारपुर गामिनि थागिबि सुरका हेम्ब्रमा हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै जायगायावनो जिउ गोमायो। आसाम अरुणाचल सीमानि पाहारपुर गामिनि सुरका हेम्ब्रमा मोनाबिलि समाव अरुणाचल हाजोनिफ्राय फैनाय मैदेर दानथालजों गाग्लोबजानानै जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला माजबाद ओनसोलारि हाग्रा बिफाना जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो दिनै सानजौफुआव पस्टमर्टेमनि थाखाय सुरका हेम्ब्रमनि गोथै सह'खौ उदालगुरिसिम दैथायहरनाय जायो।